मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसुलिफोरखौ बरायदों बासबारि दख'रा बर' समाज आफादा। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि एलुवाबारि गामियाव परबतजरा जिल्ला बर' समाजनि आफादगिरि सम्राट हाज'वारि आरो बासबारि दख'रा बर' समाज आफादनि नेहाथारि दिरेन ब्रह्ममोनहा जुथायै एलुवाबारि गामि दरसेनि सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय गासै फरायसुलिफोरखौ बिपिन चन्द्र ब्रह्मनि न'आव थांनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनाय आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनाय फरायसुलिफोरखौ परबतजरा बर' समाज आफादा बरायो। मख'नाय जायोदि जवाहर नवोदय विद्यालय क'क्राझारनिफ्रायनो उथ्रिसार जानो हानाय बिपिन चन्द्र ब्रह्मनि आंगो फिसाजो थरायना रिकिता ब्रह्मआ मोनथाम लेटार लानानै 83.2 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिनो हादों आरो मुनमुन राय मोसाहारिया मोनथाम लेटार लानानै 72.92 जौखोन्दोजों सेथि मासियाव उथ्रिनो हायो। जवाहर नवोदय विद्यालय क'क्राझारनिफ्राय आरो बेनि अनगायैबो जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय सेथि मासियाव बर' आयदायाव लेटार लानानै 63 जौखोन्दोजों उथ्रिनाय थरायना धनिसत्ता मोसाहारिखौबो आफादा बरायो। परबतजरा जिल्ला बर' समाजनि आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारिया फरायसुलिनि सायाव मा फोरमायखो? परबतजरा जिल्ला बर' समाज आफादनि आरो जोंनि बासबारि दख'रा बर' समाज आफादनि बिथाङा दिरेन ब्रह्म गाहाय नेहाथारि जोङो लोगोसेयैनो ज' जानानै दा जोङो मोनसे समाजनि गेजेराव जायफ्रानाखि मेट्रिक आनजाद बा हायार सेकेन्डारि आनजादाव मोजांथारै उथ्रिसारदों फार्स्ट डिभिजननिफ्राय बा जों गोजौआव जेसेबांखि मार्क लानानै पास जाया मानो जोङो मोनसे अभियान माने बाथ्राया जाहैदों जों दा जोङो CBSE बा सेबा बे मोननैयाव बा जेरावखि मोना बाहाय पास जाब्लानो जोङो दुंब्रुदै बरायफैनो थाखाय आखायाव लादों जाहाथे बिथांमोनखौ जोङो बेबायदि थेंक्स गिभिंजों आरो अभियान खालामनायनि गेजेरजों गोसोआव एसेबाबो जोङो इनकारेज होनानै आरो बिथांमोनहा जोंनि इनकारेजखौ खोनासंनायनि गेजेरजों आरोबाव गोसो दुंनानै मोजांनिफ्राय मोजांसिम जिउआव आवगायलांनो हानायनि बादिनो जेरैबायदि फार्स्ट डिभिजन नाम्बारा हाइ फाइल' जानानैथ' जालिया दानि जुगाव 0% जोंबो जालिया माने एन्ट्रेन्स एग्जामिनेसनखौबो मोजां होनानै बिनि रिजाल्टखौबो जोङो लाबोनो हायाब्ला जे 99, 98 बा जेसेबांखि नाम्बारखौल' लाखिया मानो बेजोंबो सेटिसफाइड गैलिया दानि बे जुद्धआव बे दानि माने रोंगौथियावहाय बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ जोङो एसे इनकारेज होनो सानदों जाहाथे थेंक्स गिभिंजों गेजेरजों बिथांमोनहा गोसोआव जाहाथे बोलो मोनो आरो नैबेखौनो जों बुंनो हास्थायबावदों सासे गथ'खौ बिमा बिफाफ्रा मोजां जाब्ला हामगौ सानो हौवालाबो हक हिनजावब्लाबो हक बिनि बिथोरावहाय बांसिन बिमाफ्रा फिसाफोरखौल' प्रेसार होनाय नुयो गावसोर गाइड खालामा आं नैबे पइन्ट जिनिसखौल' आं बुंनो सानदों बिमाजों गथ'जों आरो गार्जेनजों बे ट्रायंगेल बे मोनथामजोंबो मोजां रोखोम सोमोन्दो थानांगोन मोजां रोखोम सोमोन्दो थाब्लासो गथ'खौ जोङो मोजां रोखोम खालामनो हायो जेनेबा मास्टारफ्रा मोनफा मोनफा साबजेक्टनि मोनफा मोनफा बेगर फोग्रा आरो गथ' गथायफोरखौ जोथोन लानाया जाहैदों मोनसे हाल आबाद मावनाय बायदिनो जोङो मोनसे दुब्लि बारिखौ मोजां रोखोम सास खालामनानै बेहाय हासार होनानै होयोब्ला माने बेहाय बेगरखौ जुदि मोजां रोखोमै एसे सारना होयोब्ला बे मोजांथार रज'गोन नङा दा जोङो बिमा बिफाफ्रा गथ' गथायफोरखौ जोथोन लायालासेनो आद्रा मन्द्रा जुदि जोङो जर जबस्ति खालामबा बे मोजां सास जानाय नङा आरो दा बे मोजां जुदि जायोब्लासो बेवहाय बेगर फोब्लाबो मोजां रज'नाय बायदिनो जों बेखौनो जों हास्थायो गथ'फोरनि गोसो गोरबोआबो गुरै जानांगोन आरो गथ'फोरनि माने गोसोफोरखौबो बिमा बिफाफ्रा बुजायनायनि गेजेरजों नोङो मोजां खालामनांगोन अब्ला मास्टारनि बोसोन आरो गार्जेननि बेफोरजों जयैनो गोरों जायो आरो बेजों न'खराव सान्थि आरो गोजोननाय आरो गथ' रोंगोननायनि मोनसे लामाखौ जों नुहुरो आरो बिनिखायनो जोङो समाजनि जानानै आरोबाव जों इनकारेज होनो गोसो दं बा थेंक्स गिभिं होनो गोसो दं बिथांमोनहा जाहाथे उनावहाय जौगालाङो गावसिनि सिन्था धाराजों बिमा बिफानि नाजानायजों सोरबा डाक्टार सोरबा इन्जिनियारिं सोरबा बिभिन्न धरनाव जाहाथे जौगालांनो हायो बेखौनो कामना खालामनानै जोङो बे अभियान जोङो बेल' नङा जोङो आरो दस्रायावबो जोङो थांनानै जोङो एसे खालामगोन बिनिखायनो बिथांमोनहा जों कन्टेक्ट नाम्बारखौ मोनाखै जाहाथे कन्टेक्ट नाम्बारखौ जोंनो हरलायो आरो जों बेबायदिनो जोङो थेंक्स गिभिं आरो जोङो अभियानखौ खालामगोन आरो बर' समाजनि आफादगिरि जानानै फिसाफोरखौ आं मोनसे खावलायनो सानदों बिथांमोननि बे मेट्रिक पास जानाय बा हायार सेकेन्डारि फरायनाय समावहाय गोसोआ दुरबल
लोरबां दा बेहाय बिमा बिफानिफ्राय जानगाराव थायो बिमा बिफाफ्रा माबोरै दं माबोरै गैया बेखौ बुजिनो हाया खिन्थु लोगो दोगोनि गेजेरजों बिथांमोनहा सेरखाय फारखाय बेयो मोनसे मालायजों बुलायजानाय बे लामायाव जाहाथे दागोलै दानि जुगाव प्रलबन गाज्रि मानसिफ्रा गोबां दङ जोंनि बे फन्द्र गामियावबो नै नुवा नुस्लाबा सासे हिन्जावसाखौ माने सोरबा थगायनानै खावना लांनायाव गथ'नाया जाबाय बे गावनो मिथिया माबोरै जादों एखेबारे हठात थगायनानै दा बबे जायगायाव दोनखारलांदों गोमानानै दङ हिन्जाव फिसाफ्रा ओंखायनो नोंसोर साननो नाङा जे जोंहा फ्रिलि जों जेबो जायाखै होनना साननो नाङा माब्लाबा ओरैबायदि धरनर खावना लांगोन बायदिसिना खालामगोन अलखद जागोन बे लोंनाय जानायफ्राबो खुब साबधान दा बिनिखायनो आङो बर' समाजनि जानानै साबधान होयो गथ'फ्रा मोजाङै रोखोमै गसंथानानै जाहाथे बिमा बिफानि मान आरो सन्मानखौ दोनो आरो ओमफ्राय गावनि जिबननि थाखाय बिथाङा संग्राम खालामनानै गोजौसिनाव आवगायलाङो दा बे फेग्रा मुवा ड्राग्स बायदि मैयाफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बिनिखौनो जोङो खावलायनाय थाबाय आरो नाम उमा राय मुसाहारी मोर ছোৱালী মুন রায় মুসাহাৰী মোৰ হাজবেণ্ডৰ নাম ভূষেন মুসাহাৰী মোৰ এই এলুৱাপাৰা গাঁৱতে মই থাকোঁ বহুত দুখ কষ্ট কৰি ছোৱালীক পঢ়াওঁ হাজবেণ্ড নোহোৱাৰ পিছত ছোৱালী ভালকৈ পাছ কৰাৰ কাৰণে বৰ ভাল পাইছোঁ आं जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय आंनि फिसाजो मेट्रिक पास जानायाव बर' समाज आफादनिफ्राय बरायनायखौ आं जोबोद मोजां मोनदों गोसोजों जे आङो मालाबाबो सानाखैमोन दे आंनि गथ'आ बिदि बरायजागोन होननानै आं बेखौनो मोजां मोननानै दं आरो दा आंनि गोसो मथे आङो गाव जेरैखौ गोसो जादों आं बेखौ फरायहोगोन जे आं बेखौ प्रेसार होआ जे मेडिकेलाव थांनांगोन जे इन्जिनियार जानांगोन आं बेखौ साना गथ'आ गाव जेखौ मोजां मोनो जेराव राब दं आं बेहाय हगारगोन आरो गोसो खुसि मोनो गावनिबो आं फरायनायखौ बुंनो थाङोब्ला थारमाने बेयाव नैफ्राय हस्टेलाव थायोथ' दा न'आव फैबा फरायनाया न'आव बिसोर बिदिनो फैबा 2-3 घन्टायाव फरायनाया आरो बे बांसिन हस्टेलाव थायो नालाय आं बेखौ बांद्राय माबा खालामनो मोनाखै आरो उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोनदों बेखौ आं गोजोननाय मोनदों माने खुब आं मोजां मोनदों आरो गथ'नि रिजाल्टआव बेसेबां गाज्रि मोनाखै मोजां